ओइ मेन्देला सा लोंफै सा आंथ' सा लोंनो गारबायमोनलै चेयारमेन बाबुनाव उरजानोसैलै नामा होद जेराव खि थायो बेयावथ' उरजाहैखानांगोन ना सा लोंदोब्रा ओइ सालाबो आंथ' सा लोंगारबायमोनलै दे नोंसोर लोंनो होबाय जेला एसे लोंसै बहाथो सा लोंब्रा नोंलाय चेयारमेन बाबुनाव बेलाथि जौ मोनलोंबाय थायोना करेक्ट जादों आसलते जोंनि चेयारमेन बायदि मोजां मानसि गैया सार बायदि जायोब्लाथ' ओनसोला माब्लाबानो जौगासिगौ बिनि गोसो बिनि गोरबो गाइखेर बायदि गुफुर साफा हाब एसेबां गाज्रि मानसिखौ मा एसेबां बाखनायबाय थाखोब्रा हाबाब गाज्रिया माखौ बुङोब्रा गाज्रिया माखौ बुङो गारि बायनायखाय गेदेर गोलाव न' लुनायखाय लाइनाथ' बिदि थांदो नोंसोर बिर'धि जाबाय थाबालाय बहा मा मोननोब्रा लोगो जानांगोन गोरोबनो फैनांगोन फैदोब्रा लाजिदाङा गोरोबफै मोजाङै रायलायफै होद मा बाथ्रा बुंदोंलै नोङो माथो गाज्रि बुंखोब्रा आंलाय कुस दे कुसले इंराजियाव बेखौनो गिभ एन्ड टेकेन मा गिभ एन्ड टेकेन बेलाय जाम्बा गिभ एन्ड टेक हाट बुरबक आं इन्डियान इंलिस बुङाखै इंलेन्डनिसो बुंदां इंलेन्डनि साला मेट्रिकखौ सावरियाव पास खालामनायखौसो एसेबां दुगा बेसेबां इंराजि रोंगौ नोंलाय हा बेसेबां इंराजि रोंगौ आच्छा इंराजियाव गुंग्रायखौ मा बुङो गुंग्रायखौ मा बुङो दे मा बुङो स्लट XWX माने गुंग्राय नोंखौ हांग्रा चेयारमेना फोरोंदों सारनि मुंखौ मा गले गले खारबाय दंलै इसेबो रिसपेक्ट होननायानो गैया होद जाम्बा मा रिसपेक्ट बेलाय आइ हे आंखौसो जाम्बा बुंबावबाय एसेबां गोरों नों एटिएम माने मा होननाय जायो हा एटिएम माने मा होननाय जायो मा जानो एटिएम नालाय एटिएम मासो जाम्बालै नोंसोरो एटिएम माने येल'बानो थाखा मोननाय एयावनो येल'नाय टियावनो थाखा एमावनो मोननाय माने येल'बानो थाखा मोननाय जाम्बालै नोंसोर मानसिफ्रा आच्छा नोंसोर दे सारखौ एसेबां गाज्रि मोनो गाज्रि बुंबाय थायो बै दे नोंसोरनि लामाथिं अन्थाइ गोलैदों कालभार होदों सोर होदों चेयारमेन सारा होआखैबा सोर होनाय हा होद जाम्बा बेफोर ओरैनो जाखानांगौ जाखानांगौ नोमा नोमफा जाहाबा जायाबा नों जाखागौमोन होदोलै बेखौ माथो नायबाय थादों होनोसै नामा लाजिबाय हाबदोंना दासो मा लाजिनो मेन्देलाया चेयारमेननिफ्राय न' मोननायखाय दुगाथार नामालाय राखेब साहा दखानि दिनैसो गरम ना नोङो साला दिनैसो गरम नोंनि दखानाव साला सेंग्राफ्राल' मानो ज' फैबाय थायोलै माब्लाबा हिनजावखौ नोजोर होदो ना हिनजावनाव मा महिनी होना दोनदों नोंहा दाख्लिबो माथो नन्द'जों नांलामाव थांदोंलै नोंनि हिनजावालाय हाजिरा पारानि नन्द'जों फुलेनजोंबो दाख्लि माथो साहा लोंलायबाय थादोलै बाहाय माब्लाबा लाना खारजागोन दाख्लि रटिला साला एक्सिडेन्ट जाबाय हिनजाव गाबगासिनो साला लांजागोन नों माब्लाबा लांजागोन सालानो आंसो दुगा बुंदों ना दिनै लांजागोन हिनजावा नोंनिया ओइ मेडाम मेन्देला सौफैबाय औ फैबाय दे जिराय दे हा बिलाय बहाथो दं मेडाम बियो गावनि खामानियाव जोबोद बिजि माबा मेन्देला आं फंसे बाथ्रा सोंनि मा फंसेल'ब्रा मेडाम लाख कौटि सों बेफोरनि फिननायखौ होगोन करेक्ट नोंसिनि सारा बिल मोनबानो थाखा फैसा मोनबानो फुनसिलिङाव मानो थांबाय थायो मेडाम फुनसिलिङा जाबाय थाखा फैसा गोनां मालदार थाखा गोनांफोरनि उथुमाय मेडाम माने थाखा फैसानि लेनदेन गिदिर खामानि मावग्राफ्रा गावसिनि सिंनि बाथ्राफोरखौ फुनसिलिङाव रायलायहोयो बेवहाय रायलायबा दावराव दावसि जायो नुवाखै न' गंसेनिनो बेसे दावराव दावसि साथा गंसेनिनो बेसे बुलाय सुलाय बेखायनो बेवहाय रायलायहोयो मेडाम गिनाङा जेबो साननांगौ गैया बेफोरखौ जायगायाव रायलायबा जाया होनबा एसेबां गोजानाव थाखा फैसा गारनानै मानो थांलायनांगौ आं मोजां मोनाखैहाय मेन्देला माबा माबिसो खोनादों फुनसिलिं होनाय जायगाखौ बेफोरथ' आउट अफ करेक्ट
मेडाम बुजिदों मेडामा मा सानदों बेयावथ' रावबो हिनजावफोर थायाना गासिबो हौवाफोरसो गोजा अबयसे साफा सानै हिनजाव गंगार पुलिसफोर थायो AK-47 लानानै बिसोरखौथ' मोखाङावबो नायजाया रायलायजाया रायलायबानो मोखाङाव नायबानो फाइन दं मोखाङाव नायब्लानो 50,000 रायलायोबाथ' 1 लाख आंथ' बेयाव गोबां बार थांबाय मेडाम अबयसे सारजों आं माब्लाबाबो ज' उन्दुफेराखै माने आंहा आथिं हरनायनि अयभास दं नालाय मान सनमाननि खोथा दं मेडाम साराबो आंखौ माब्लाबाबो लाफाखाया मेडामा जुदि एसेबां सन्देह खालामदोंब्ला फन खालामना नायनो हायो खनसे नैलाय मेडाम सन्देहखौ स्रां खालामनानै ला हेलौ सार नै मेडामा रायलायनो नो रायलाय हेलौ बिमा मानोथो एसेबां गोबाव फनबो हरा खामानिफ्राथ' जोब्बायमोन नै आं दा मन्दिरावसो दङ बे न'खरनि दुखु जारलाफोरनि थाखाय एसे मन्दिराव फुजा होनानै आं थाबैनो थांसिगोन फुजानि बाथ्रा बुंदोंना मेडाम बियो फुनसिलियाव थांबाबो शिब मन्दिराव फुजा होबोखाथारोआनो मेडाम नोंनि फिसाय बायदि एसेबां मोजां रावबो गैयालै मेडाम बारा साननांगौ गैया न'निफ्राय ओंखारलांबा फन हरनोबो सम मोना दोन बे हिनजाव सासेजों जेरावबो सान्थि गैया फाब नांगोन मेडाम गावनि फिसायखौ बेफोरबायदि साननाया बेफोरबायदि एसेबां साफा गुफुर गाइखेर बायदि गोसोनि मानसि मोननो जोबोर गोब्राब मेडाम दोन दोन नोंहाबो सासे नागिरना ला थिग बाथ्राखौनो गोसोखांदों नों मेडाम नाथाय आंहाबो बै फैला सुवाद नङाबानो जेबो जायालै नाथाय मानसियाथ' गिथावनाबो ना गोजौआव गाखोनानै गाहायाव दाननानै होयो ओइ मेडाम आं थांसैलाय ओइ हौवा गैयिन मालायनि न'खरफ्राव बारा गोबाव थाजाया मानसिफ्रा अनेक गुलाय गुजाय साननानै लायो थांसै मेडाम आरो जुदि गिनाय मोनोब्ला बुन्थाखौ गेजेराव होनानै ला आं थांबाय मेडाम गुड बाय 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 मेडाम सालां जायनि संख्रि सोलायो बेखौलाय आंलाय मानो खैफोदाव खोलैब्रा बासायनांगोन मेन्डेला नोंबो सोलिनांगोन ओइ मेडाम बायसेन्स सारा गोलाव जायोब्ला नों आंनि मेडा बेखौबो चान्स लानो हानांगोन आङो बारा सानदों नामा आंलाय थिगैनो दंलै O Mahajon babo, ase na khorot. O adat Mahajon. আজি দিছো সিনারিটো একদমবারে বেলেগ পাশে কি খবর কি করো Mahajon babu? আগতে বড় মুসলিম গন্ডগোলত ভালে মানে ইনকাম করছিল এই গরু ছাগলি আনি পেলাই বহুত পয়সা পাইছিল এতিয়া আর গন্ডগোল নাই ইতে কি করিবি কি করিবি মানে এইটো আনছো এটা 25 টাকা 5টা আছে 100 টাকা দিলে হব এটা ফ্রি দিয়ে যাম 100 টাকা নহয় 1000 টাকা দিম কিন্তু এটা মন্ত্র দিবা লাগব কি মন্ত্র Mahajon babu ওচৰত কি মন্ত্র Mahajon babu তোর কেইটা তিরি আছে তিরি মানে র একটা দুইটা তিনটা চাৰিটা বিলাচীপাৰা আৰু গোৱালপাৰা লগত 7টা মান হৈছে নেকি নতুনকে ললো না আৰু এইটো মন্ত্রটো মোক লাগে আছে মন্ত্রটো কিন্তু পাপ লাগব নেকি কাৰণ তোহাতৰ মত এইবিলাক নিয়ম নাই নহয় মোৰ ধৰ্ম শৰ্ম একো নাই
দিবাটো পাৰো কিন্তু কিছু খৰচা হ'ব মহাজন বাবু আজি এডভান্স দিলে ভাল হয় এডভান্স লাগে অ ৰ দে দে মহাজন বাবু আব্বা আজি কিন্তু ভাল ইনকাম হ'ব দেই মই আছো কিন্তু না পিছে মন্ত্ৰটো ক'ত পাবি আব্বা তই মনে মনে থাক মই আছো এইটো হ'ল ঝাৰুৰ দাম 100 টকা আচ্ছা ঠিক আছে এইটো হ'ল মন্ত্ৰৰ এডভান্স 500 টকা হ'ব মহাজন বাবু হ'ব আজি যাওঁ দে মহাজন আচ্ছা বাবু আচ্ছা কামটো হ'ব লাগিব কিন্তু চিন্তা কৰিব নালাগে মহাজন বাবু 100% গ্যাৰান্টি আছে চিন্তা কৰিব নালাগে খুৰা আমাৰ মুছলিম মানুহৰ ঔষধবিলাক ভালে আছে आर'जलाइखौ सिगाङावनो होखाखै होमबा नोंसोरो सिगांनो होखादों सार दे साफ्रा लोंनानै माबार थांदो हाबाब मा बुंनाय जाखोब्रा बिमाइनियालाय मा बुङा नोंनिनाव मानो महर गोसाफ्राल' फैबाय थायो मा महर मोजां मा महर गाज्रि आं चेयारमेन नालाय आंनियाव महर मोजां फैगोन महर गाज्रिया फैगोन बेवहाय नोंहा मानो खर' सानांगौ जाखो बहा गाज्रिया फैखो नोंनियावलाय न' मोननाय मानि गासिबो साफा साफा हिनजाव गोनां हौवाफ्राल' मोनदों बै गेन्द्राया मानो मोनाखै ए बिनि हिनजाव महर गैयिखाय थै बुरबक बिहा आइडि नाम्बारानो गैया आं बिनो माबोरै न' होनांगौ जाखो जेब्लायबो गाज्रिल' सन्देस खालामो बिदिजों माबोरै संसार जानो बै बिस्थिया मानो मोनाखै आं गोरलै आं बुजिया बे जाबाय जोंनि पार्टिनि उल्था गिदिंनाय मानसि हा बेनोलाय आं बोरैहाय न' होनो हानांगौ जाखो आम्ही जांगरे सार जों थांनोसै सार नाही नाही नालागे सार सा लोंलानोब्रा नों आंनि राजनितिखौ सेस खालामसिगोन सेसल' नङा बे नोंनि आखला नोंनि नक्साखौ सोलायगोन नोंनि जिउआ जोबगोन मोजां राजनिति नङा बेयो सिखावनिसो राजनिति मा जाखो मेडाम मा दावराव दावसि मा जादों मेन्डेला नोंबो दानिया बाथ्राफोरखौ लाखोमाग्रा जाबाय मेडामा गोरोन्थि बुजिदों आं माब्लाबाबो लाखुमायाखै मेडाम जा मिथिगौ बेखौनो थब्लं बुंदों आं सारखौ गेजेर गेजेर बुजायो बिवेर फ्रम वमेन माने हिनजावफोरनिफ्राय सांग्रां जा होननानै बुजायो मेन्डेला नोंनिया बाराद्राय जाबाय मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो शी इज माय वाइफ थां बिमा नों सिङाव हाबहैदो बेफोरखौ बाद होदोलै सार फैसा नांगौबा नैबे ब्लेंक पेपाराव साइन होदो सार माला माल जागोन सार जा लिरनांगौ नोङो बेखौ लिरखायाखै होमबा स्किम फैसोदोनो ब्लगाव ख्र' दे जायखिजाया मेन्डेला खामानिफ्रा एसे मोजाङै माव आंहा जाहाथे बदनाम थाङा आं दंना सार माखौ सिन्था खालामदो सिन्था खालामना सार ब्लड बाय दे जाबाय दे क'क्राझारत 2 उदन्त बर' যুৱকে এক ব্যৱসায়িক মাৰপিট दावराव दावसि बुलाय सोलाय बेफोरनो जाबाय অসমৰ সুসন্তান দুৰ্গা बर' আৰু হলিচৰণ নাৰ্জাৰী এইবাৰ ICLত অংশগ্ৰহণ কৰিব এই মাবিলাই অসমৰ সুসন্তান এটুনো আৰু কি হ'ল ও বিয়া কাম কৰিলি উদন্ত বৰ' যুৱক আৰু ভাল কাম কৰিলি অসমৰ সুসন্তান এ হতে মহা শয়তান ও আলি কি খবৰ এ ও মহাজন বাবু উপায় নাই নহয় আমি কিবা এই মাক পাইছো আমি এনে নিনো আমি কষ্ট কৰি হে নিম ও বাবা কষ্ট করবি দে বাবা দে কষ্ট করিলে রত্ন এ আমার বড় খ্রিস্টের যে বাগুরম্বা আছে ইতো কে নাচতে বাবা দে বাগুরম্বা এই বাগুরম্বা এই বাগুরম্বা এই বাগুরম্বা এই বন্ধ কর
কি নাচাইছো এইটো হা কি বাগৰুম্বা হৈছে একো হোৱা নাই আমাৰ সংস্কৃতিটো বিকৃত কৰা চাইছে হা আউট আউট এ মাহাজন বাবু আমি এতিয়া এই বড়ো ভাষা এই বড়ো সংস্কৃতি অলপ অলপ শিকাই আছো ভুলটো হবই মাফ কৰবা লাগব বাবা উপায় নাই এই আমাৰে মাৰবা লাগব দে আমাৰ তোকে মাৰি দিল দে দে বাবা দে নিশা খাইছং মজা লাগি যায় গাওতা দেখি রমরমায়া পুরপুরায়া যায় নিশা খাইছং ভালে লাগি যায় গাওতা দেখি রমরমায়া সমসমায়া যায় ঘরত গেলি মরং আর কি তিরির গালি খাই বন্ধ কর আরো না শিশারু শালা যাবি না যা ইয়ার পৰা একো হোৱা নাই তো শালা যা বুলি কৈছ না এ মহাজন বাবু নালাগে নেকি বস্তুটো মানে এই পাঁচজন লোৱাৰ মন্ত্ৰটো আনছতো 5,000 দিবা লাগব কিন্তু 5,000 দিবা লাগব 5,000 হা বস্তুটো আনবা লাগব পইচা লাগব সালা মহাজন বাবুয়ে নিজে অজ্ঞান হলিও জ্ঞানী মানুহবিলাকৰ পত ৰাখছি এইটোতো আমাৰ চাচা পণ্ডিত জৱাহৰলাল নেহৰু আমাৰে মানুহ আছিল হা আৰু এই সুজিত নাৰ্জাৰী জানো এইটো হ'ল স্বামী বিবেকানন্দ আৰু এইটো সেই উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম সেইটো দেখোন আমাৰ ভূপেন দা মানুহে মানুহৰ বাবে পইচা দি আনিছো 5,000 আছেতো সেইটো হাইনামুলি কয় বৰত সেইটো মংগলবাৰ দিনা চাই কঁকালত বান্ধি লৈ যোনটো ছোৱালীক ঠিক চকু মাৰবি এই ছোৱালী তক ভাল পাব আৰু সেইটো ল এই ঔষধ 15 দিনমান খাবি চেংৰা হৈ যাবি কাম হ'বতো চিন্তা নাই কাম হ'ব যাং দে মহাজন বাবু আদা सोर फाथाम बनांजोलाय দেউতা মোক কিন্তু এবাৰ এই চান্সতে বিয়া পাতি দিবা লাগব দে তাত তোৰ বয়স নাই আৰু 2 বছৰমান থাকবি মই ভাবিছো এইবাৰ তোৰ সৰুমা এটা ভাল চাই আনিম বুজি পাইছা দেউতাৰ কিন্তু এতিয়াও পাৱাৰ আছে দে কবা লাগব পাই লাগব তো বাবা Hey!
Ayo berea. Mas eu suruh berea belai. Ayo. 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 मा जादों Ayo saya berea dong. नै दुदुलै होसोदो होनांगौ सालाव होदो ओइ बोराय आंखौ बुंदों नोंखौनो होनदों है आंखौ मा बोराय बुंदों नोंसोरो हा मोबाव बोराय खांलाय हा नों सोरनो बोराय आथिखालनि गथ' देनरा सिखारि सोबै उन्दै बैसोआवनो बोरायलांदों सोरखौबासो बोराय बुंदों नोंसोरो हा अभद्रहाट ए बोराया गाजासो मरलै होदो इखौ होदो ओइ मोदोमाव आखाइ दाहो खिन्थु मोदोमाव आखाइ दाहो हानिमालि नोंखौ आदै साजुबा बिमा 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 मा ओजों फै आदै ओजों फै नांलांनो रावखौबो आं हिन्जावनि खेथि खालामला आयै बिमा मा जाबोखो नोंलाय सिखार जिराय बेयावनो जिराय नांलांनो रावखौबो नोंनो सासु आं हिन्जावनि खेथि खालामला এইবারই আং गिदिर जादिया आं ऋषि मुनि जानोसो मन्दिराव थांसिगोन आङो खालामसिगोन एसेबां गले गले बुंसेयावबो खोमालायासै नोङो दा मा मोनखो नोङो आखलखौ सोलायला बियो पापिया माथो बानायसैसो औ गोबाव जाफैबाय औ गोबाव जाबाय एसे आच्छा माथो खौरां बे चेयारमेन सारखौ लोगो हमनो फैदोंमोन दंना गैयाबा थानांगौ बहा थांनो बेलाय र' आं खबर लानि ओइ सार नै मानसि फैदोंमोन दं फैगोन बानायसोआ सानबेसे जाफैखो सानब्रै सानबासो जाफैबाय मोजां खबरफ्रा मोजांथ' दे जेरै हा माथो खौरांमोन सार मोनसे बिसारनि सोमोन्दैसो सावरायनो फैदोंमोन ए हा मानिथो बिसार जालायखो माबालै सार आंनि हिन्जावा स्कुलाव गथ' दोनलाङोब्ला बै बेदबारिनि दिल्ली ब्रह्मआ माबा लाइन मारिबाय थायोनो मालाबा हरनि 12टा 1 बाजियालागि SMS गेलेयो फनबो हरो बै गुवाहाटि मावबा फुनसिलिं थांनो लेंबाय थायो आंबो गोबावजों खनसे सुटियाव फैयो दिगदारसो मोनलायलांबाय आं दा बिनि सायावनो बिसारनि सोमोन्दै सावरायनो फैदोंमोन सार सारा एसे हेफाजाब होयोब्ला मोजां जागौमोन नामा बिहामजो गलापीनि बाथ्राखौ बुंदों ना बानायसो औ आमायसो
नों सिटिनिफ्राय गोबावजो फैयो अननाया बारा जायोना खिफिनाय मानि नोंसोर येस होननानै बुंना लायो बिहामजोखौ लाइन मारियो ना बिहामजोआ मालायखौ लाइन मारियो हा मानायसो दिलीपखौ जुदि बिसार होनांगौब्ला बै सिमलानि सुरेश भेगुरिनि दिन'नाथ बिसोरखौबो लोगोसे बै बिसारनि आवथायाव लाबोनांगोन बानायसो थिग जायाखै बानायसो थिग जायाखै कुलदावन बानायसो रागा जांनानै जेबो लाब गैया बिहामजोफोरनिल' बाथ्रा नङा अनेक दंसै संसाराव हायोब्ला बानायसो बिहामजोफोरखौ साख्रियाव लांफा मेन्डेला नोंनिया बारा जाबाय नामा बारा नङालै सार आरो बानायसो बिहामजोफोरखौ नों बै बिमा बिफा न'आव दोनहै नों बिहामजोखौ भारायाव दोननाङा नोंनि नोमा नोम्फानि न'आवनो दोनहै भारायावबो माथो मास मोनसेखौनो थाथिरा दुरनामसो मोनबाय थायो होखारजाबाय थायो कारना मा बानायसो बुजिनो नाजा बानायसो बिसार खुंनानै लाब गैया बिसारा उल्थासो जागोन ओइ बानायसो लाब गैया उल्थासो जागोन मोजां सालायलै बानायसो मोजाङै सालाय एक्सिडेन्ट जागोन ओइ बानायसो एसेबां इमसन जाना लाब गैया एक्सिडेन्ट जागोन लासै सालाय बानायसो खोनानायालाय जोंबो खोनादों बाथ्रायाबा बेसे सैथो ओरैनोबा हिनजावफोरखौ इसे इसेयावनो बदनाम होलाबायो नोंसिनाबा एसेयावनो बदनाम मोननाय जायो मोदोमाव नांबाय नोंहा आच्छा बेफोरखौ बाद होदोलै नै बेनो IAY नि लिसा देनाय फरायलाय सोर सोरखौ सोरखौ गालांखो बे पेजआव सन्थला नार्जारि जगेन्द्र मोसाहारि जुलि नार्जारि जलेश्वर बसुमतारि प्रबिन ब्रह्म आरो बिजय ब्रह्म बेसाराफोरा जोबोद गोरिब बे मा ब्रह्म बिजय ब्रह्म बेथ' जोंनि उल्था गिरनाय मानसि बेखौलाय मानो बे लिस्टआव सोखो नोंलाय सारा राजखान्थिनि बाथ्राखौ मोजाङै बुजियाखै इट इज कल्ड IPS माने इन्डियान पलिटिकेल सिस्टेम जेसेबां जोंनि पार्टिनि उल्था दं बिसोरखौ बजबनानै ला मानोना फैगौआवथ' नोंथाङा पार्टिनिफ्राय टिकेट मोना मोनगोन दे मेन्डेला नोंसो मोनथिसिगौ नों माबोरै बेनि थाखायनो उल्था पार्टिनि जेसेबां मानसिफोर दङ बिथांमोनखौ बजबनानै जों नोंथांखौ देरहाहोनांगोन दे नों मा पलिसि लायो जायखिजाया फैगौ इलेक्सनाव आं देरहाबानो जाबाय सार इसे अभाब जादों सार इसे हरोब्ला मोजां जायो नोंहा आरो बेनो एसे आखाइ हमथानानै खरसफ्रा खालामनांगौ गैयालै सार फिसालाफोराबो एसे देरफुबायना मोनबानो हुला हुसा खरस खालामो आंहाबो एसे जाबाय सार थेंक्स लट दे ओइ लिस्टआ बे लिस्टखौ मोजाङै बानाय सार आं दं